लानो अमा बेदर ना बिराद सान्दुं खुलुमबाय सोनाफोर आंनि जोबान ब्लग इउटिउब थामखौ फिन खेबसेयाव बरायबावबाय सबाय मा जिउ जिउ भगबान होननाय महर लाजानाफोर दामुगै ओमफ्राय ब्लगखौ फुरा जोबजासिम नायलांबानो जाबाय इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आं सोनाफोर स' दिनै आं मा शेयार खालामनो हायो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना बेनिफ्राय सिगाङावनो बुंखांबाय सोरबाफोर गोदान मा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो लाइक कमेन्ट आरो शेयारबो खालामना होलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय जुदि फुरा नायनानै मोजां मोनाखैबा डिसलाइकखौ मारिफिननानै होलांबानो जाबाय आरोना अब्लाबो फुरा नायलांथारबानो जाबाय ओमफ्राय दिनै दांगोन नैबे लावखौ आरोना नोंथांमोनथ' दाख्लै अबेबा मोनसे ब्लगआव खिन्थाखादोंमोन आङो बिमाया लाव हरनाया नै बेनिफ्राय नैबे लेबु बेखौबो लाबोखादोंमोन ओमफ्राय बेखौथ' जागासिनो दङ ओमफ्राय नैबे गया ओइ दाख्लै सयथ' जुगावनो लाबोनायमोन आरोना मा होनो हलिनि आगोलाव बिफा फैलायबा लाबोनाय गया खख्र' जायाखै गोराखाय बाट एसे कालारा चेन्ज जाबाय बेखौ बादो दोनथ'दो जागासिनो दङ दिनै लावखौ लागावनोसै आरोना लावखौथ' हाखावदों ओमफ्राय माजों जानो आयै आयै बेफोर बुस्थुआखि ओरैनो जाग्रा बुस्थुलै खावसे जानोसै खावसे दोनथ'नोसै जाय दलथा गथ'खौ लेमहोनो आङो ओमफ्राय हाखावनो हाया मिन्दानो थैगोन आधा भी होबो ना जोया हे न होबो रे भाई राती तो खावा लागबो ओलबे राखिम उठी फेलाबि डाঙा डाङाटा अलप এই যে ডাঙা ডাঙা আছে না এটা থাক माने यो गथ'आ हाखावनो हाया आरोना गिदिर बुस्थुफोरखौहाय हाखावनानै फिसा फिसा खालामना होनांगौ बे हानानै दोनसिगोन ओमफ्राय माजों जानो माजों मानो इसोर भगबान लानानै फैसैलाय आं आसाम ट्रेक्टरखौ एसे आरोना बुहुद गोबावबो जाबायना खरमथलाव थांनो मोनैयास' थांग्रोनोसै आं सोनाफोर दाखालै बिफा फैबा सलायनायल'सो नङा होमबा मा होनो हलिनि उनाव थांदोंना बिनिफ्रायनो दांनाय गैया जोंबोथ' बोजों आरो बिराद गेजेर गेजेर गेप्स जागासिनो अब्लाबो एसे किक मारिना होबानो जायो आरोना बेस्रा ओमफ्राय सक बोनानै होबानो जायो सार्भिसिं थांबाय थानांगौ गारिफोरा अब्ला माने एफाबां प्रब्लेम जाया आरोना आहा गेजेर गेजेर सार्भिसिं लांबाय थाखायो मानसिया जाक थाक गारिखौ मडिफाइ खालामबाय थानांगौ एनिवे सोनाफोर थांनानै फैग्रोनोसै आं आसाम ट्रेक्टरनि दखानाव आरोना सफैलायबाय सोनाफोर नै थांबाय नालाय आरो माथोबाव संसाराव हाबफिनबाय नालाय आरो माथोबाव दाख्लैसो रेस्ट लानाय बादि मोन्दोंमोन आस्थिया नैबे प्लास्टिक गोसोमनासो आरोना फटाफट संसै आङो बहुद सेर खालामनांगौ लागा दं सनाफोर 10 घन्टानि उनाव रेडि जाबाय आं सनाफोर संनो माने गथ'जों जाबजों लिलि लाला लाबोदों दहायनो खिन्थु दासो आरोना साराय जाननानै लाखाबाय ओरै थावाबो दुंखाबाय फटाफट संनोसै साराय खामब्रेङाव थावबो सेरनानै लाखाबाय नै फटाफट लागावनोसै ओमफ्राय सनाफोर आङो संनायखौथ' देखायासै एसेबो माने बिराद खामानि लेथेर फेथेर मावदों आरोना ओमफ्राय सिदा सिदि थाव सेरनायनिफ्राय मोननायावसो देखायबाय आं नै मोनबाय संखांबाय आङो माने खामानिया माने मा होनो नै माइरङा दाख्लै लाबोनाया न'निफ्राय एसे एसे अखा लेजेरबोनायमोन ना बारा लामनोनो मोनाखैमोन है मा गाबखौ खुगुब्रा खामानि माने सनाफोर दाखालिथ' दालाय आं माइरं लाबोदोंमोन ना गामिनिफ्राय सौनानै अखा एसे एसे लेजेरबोनाया बेफोरखौ लामस्रां लुस्रां खालामनायावनो माने आं देखायबाय थानो सोलाबासै आरोना बेखिनि मोननायखौ साज्रां देखायबाय आरोना आङो ओमफ्राय सनाफोर मा बुंनो बिमानि खामानियाथ' जोबा फिसालानिथ' लेखा गोदान लाबोबाय खबार गोदान लाबोबाय नालाय बिमा फिसा होबाय जों लागावनो आरोना गावखौबो बेस्रा एकदम नाजाथारदों आरोना गावखौबो फोरोंबाय आङो ओमफ्राय गावबो इन्ट्रेस्ट मोनबाय गोदान खामानि नालाय स्कुलाथ' समाराव खुलिनोसै उफाय गैया बानायनानै लाखाजोबाबाबो जाया सनाफोर रावबो गैया नालाय फिसाजो दसे उन्दुनायावनो होबाय ओमफ्राय आं बेखौ रायलायसो खालामदोंमोन आरोना ओमफ्राय भइस होनांबाय मानो होनबा टिभियाबो चालु जागासिनो दङ मोजां जाबाय नै सनाफोर एसे थाबाय आरोना बेखौ एसे दा मोनाफ्राव बानायनोसै माबा लेखाफोरखौ खालामग्रोजोब्बाय खाथाफोराव बबेबा बासायनानै थाबाय माइरङाबो नै बेबादिसो लामदों आरोना माइब्राबो दङमोन ना बे खनसे लाबोनाया बिजनिफ्राय बेबो ओमफ्राय नैबे माइब्रा गोसोम गाबोन खावसे लामसै जायखि गाज्रि मोनदोला जायखि मोजां मोनदोला लाबोनायखौ देखायबायना आं दाखालै ओमफ्राय नै फिसासो एसे लानो अमा बेदर ना बिराद सान्दुं जाबाय बेल' बिदिल' आंना बिदिनो नै आसि थाइसेबो नङा आरोना बेखौनो सोरबा गाज्रि मोनोबालाय आरो माथो दाखालै आं आइनाव एसे लानाय बेजों समानल'खामोनदां नोंथांमोनजों देखायखादों ओमफ्राय दिनै एसे लाफिननोसै आरो सान्दुं बिराद गोसा लुखुर लाखार मावबाय नालाय
बेजोंबो लोब्बा गैया आंनाबो दङ नालाय ओंखायनो एसे लाबाय गैयाबा गैया सिरि थाबाय आइनि गोदैया गोदैब्रा बोरैबा अमा लाखाव लाखाव सामब्राम ओंखामबो लाखाबाय माने फिसाजो जाखांजोबखाबाय आंना मालाय बायदि लोंखोमानाय पार्टि खालामनाय बिदि गैया गाव हारसिं एसे लादों बेखौनो शेयार खालामफालाबायबाय आरोना दिनैनि हाबाफारि नालाय दिनैनि हाबाफारिया बेबो गैया बे गरदथामानो जाबायबो आंना ओंखाम जानानै लानोसैबो गैया ओमफ्राय नै ओंख्रिया बे मोनसेयानोल' ओमफ्राय नैबे मुला आसारखौ लादेरदों आरोना नै ओमफ्राय सामब्राम एसे लादों टमेट'खौबो एवगासै मैया जानायखाय जाखांबाय सनाफोर गयबो जाबाय आरोना बिमानि लाबोनाय गया दं नालाय जागासिनो दङ ओमफ्राय मा होनो गाज्रि मोनथारनाङा दे देखायनानै आंबो बोरैबा मोन्दों जास्ट फर फाननि थाखाय आं देखायबाय आरोना ओमफ्राय बेखौलाय आं गल लोंखोमाबाबो हायोमोन ना सोरबा गाज्रि सोलोंथों होननानै होआखै दे सनाफोर आङो सोरबा मिनिथोंसै फाग्लिया एसे लाबाय थाथारो होननानै मिनिथोंसै साननानैसो आङो होदों आरोना ओमफ्य दुगैयाखै सनाफोर ड्रेसा मैयानियानो मुगैनो नाङा आरोना मा होनो खामानिया लुखुर लाखार जाबाय थाबायना फिसालानि लेखानि खबार थबार होनानैहाय मालाबानो देरिनलांबाय 12:30 जालायबाय आरोना ओंखाम जागौ मानि मला थरा होबाबो जालाना आजिखालि जोंबाथ' गोदो पेपारजोंसो होयोमोन जाब्बा जुब्बा आरोना ओमफ्राय लेखाफ्रा मायदिमोन जोंनिया 4 बोसोर 5 बोसोर 6 बोसोर फुराना लेखा बेनो सोलिबाय थायोमोन ना जोंनि समनियाहाय रिजाल्ट होहांबाथाय बि खालायनाय आवगोर खालायनाय नोंसिनि लेखाया जोंनि फिसालानिखौ लां नोंस्रा उमुगनो जाहा नोंसिनिखौ लाबोगोन बिदि होलायनाय आयौ खम जिफ्ला मोनोमोन आंथ' लेखा गोदानखौनो मोनामोन माने बिदिनो गिदिंबाय थाखायोना लेखाफ्रानो बांसिन मानसिफोरनि लेखाफ्रानो गोदान जाखायामोन आरो एसे माहाजोनफोरा मालाय गोदान बायोमोन आरो मिनिं थिनिं 70 थाखा 80 थाखा बेफोरथ' गिदिंबाय थायोमोन सोरबा नखल लानानै बिसिलायनानै सोफिनलायनाय बेखौनो जा आथा लानानै आरो अबेबा पेजआ गैया बेखौ दंबावबा नागिरनानै लिरख'लायनाय खम जारलामोन आंथ' मिनिं थिनिं बदै बायनोनो मोनखायाखै लास्ट समाव मालाबा गांफा गांनैल' बायदों खोमा बाखि सेस मालायफोरनि बुथुम आरोना मालाय बिमायानो थांनानै सोंहैयोबा उमुगनि फिसानिखौ सोंहैनोसै होननानै ओमफ्राय सोरनाबा बायगोदानबा जोंना थांनाय बोसोरावसो बायदों गोदानसो होनबा एसे फैसा होलायनानैसो लाबोनांगौमोन भिडिअ खालामफुनायावनो फिसाजो सिखारलायो आरोना सनाफोर ओमफ्राय मा होनो आं नोंसोरनो खिथादोंमोन ना जोंनि आइया बेबायदि बुहुत कालेक्ट खालामदों आरोना जोंनि थाखाय लेखाफोरखौहाय गोदान बायनो इसिबां फैसाफ्राबो एभेलेबेल नङा आरो लायबानो मोनोबा लेखाया बेनो सोलिखायोबा जिफ्लायलायनायबाबो बास सायाव गोदान पेपार मलाद खुफैबाय बेनोसै ओमफ्राय मलादाबो जोंना बै ब्राउन कालारनि दंमोन ना एसे दाम खमनि मोनो बाबाया बेखौसो लाबोयोमोन आरोना ओमफ्राय बे अरेन्ज कालारनिखौ जोंहा जि लब जानोसै आरो मालायफोरनिखौ प्लास्टिक होलायनाय नालाय सायाव बेखौ मोजां नुथारनोसै आरोना आरो बे जोंनिखौबो सोरबा लानानै थांसैलाय बेबायदिनो सोलिबाय थायोमोन आरोना जोंना बिदिनो फरायनानै जेने थेने पास जालाङै कलेजाव मोन्दों आरो सनाफोर बिजनि कलेजाव ओमफ्राय बिजनि कलेजाव फरायै जेने थेने पास जायै जानानै बिजनि कलेजखौ फोजोबदों आरो 15 थाखोखौ उथ्रिसारनो हादों आरो सनाफोर ना ओमफ्राय 16 थाखोआवहाय एडमिसन लादोंमोन ओमफ्राय बेखौ लानायावनो हाबा जाना होलायबाय आङो ओमफ्राय क्लास 1 निफ्राय 8 फोरसिम आं मोजाङानो पास जालांबाय थादोंमोन खिन्थु 9 फोरनिफ्राय आं एसे डाउन जालांबाय माने होनबा मोजां टिउसन नांसिगौमोन ओमफ्राय बाबामोनहाबो होनो रोङासै ओमफ्राय आंबो नांगौ होननानैबो बिनो रोङासै बिदिनो ग्रोबसो हारसिंनो जेने थेने पास जालांबाय थाबायल' आरोना ओमफ्राय मेट्रिकफोरावथ' नांहैथारगौआनोमोन टिउसनफ्रा जेने थेने मेथ्सफोरावबाबो नांथारगौमोन ना ग्रामारफ्रावहाय ओमफ्राय आं लायाखै बेबो आं हारसिंनो खुनुरुखुम थार्ड सब थार्ड जालांजोब्बाय आरो कलेजावबोथ' बुजिनानै गैखाया मोखास्थ' लानानै पास जानायसो अबेनिथो इंलिसनि मा बुजिहैनो पटकरि थांनानैलाय जेबो बुजिखाया ओरैनो जेने थेने पास जालाबायनाय स' आंखौ बुंनो हागोन 15 पास खिन्थु जेबो नलेज गैया आरोना दासो फिसाफोरजों एसे सोलोंनानै दासो बुस्थुफोरखौ रोंसिनदों होननानै बुंसिगोन माने सोलोंनांगौआ मालाबाबो जोबनो थाङा मानसिफोरा सनाफोर दाबो आं सोलोंगासिनोसो दङ फिसाफोरजों आं रोंनायखौ आं बिसोरखौ फोरोंगोन ओमफ्राय बाखि आं बिसोरजों सोलोंफाबाय थागोन आरोना साख्रि मावनो बा माबा मोनसे मावनो होननानै फरायखायाखै नालाय ओंखायनो आइ बाबामोनहा बांद्राय गुरुत्थ' होआसै फिसाजो हाबासो हरखागोन बेफोरबायदि फैबाय खोमा नर्मेलि साननाय गामिनि बिमा बिफा
नर्मेलि साननाय बिदिसै आरो मालाय सोरनाबा टारगेट लायोना ओमफ्राय आंहाबो बेफोरबायदि टारगेटआनो लानो रोङासै आरो रावबो जेबो तुलनाबो होनो रोङासै बास बिदिनो थांबाय ओमफ्राय गेजेर पुलिस खारनायनि हाहाकार जादोंमोन आरोना लोगोफोर जेला खारो माने खारनाय बारनायाव आंबो एसे मोजांमोन नालाय बे हिसाबै आं माने पुलिस खारगोन पुलिस बिदि आफे बेखौबो न'निफ्राय सापर्ट गैया नालाय आंखौहाय ओंखायनो गैला एनिवे सनाफोर आंनिया थांबाय एबारना जास्ट टारगेटआ बेल'सै फिसाफोरखौ माने मोजां खालामनो हानाय आंना जेरैबायदि जालांबायसै आरो जोंनि समावथ' थांबाय जोंनि समा एसे आलदाबो जाहैयोमोन ओमफ्राय दा फिसाफोरखौ खालामनांगौ मोजां मथन लामायाव लांनो हानांगौ टारगेटआ बेल'सै आंना मावनांगौ दांनांगौ जानांगौ ओमफ्राय दोखो मेंबाथाय एसे रोसि लानांगौ ओमफ्राय नोंथांमोनजों सेयार खालामथाव बाथ्राखौ सेयार खालामलांनांगौ टारगेटआनो बेल'सै आरोना बिसि फिसाय अनलायनानै थानांगौ ओमफ्राय आंनि हासबेन्डआ जेरावखि थाया मोजाङै डिउटि होनो हानांगौ आरो साक्सेसफुल जाफुंनो हानांगौ बेल'सै सनाफोर टारगेटआनो जेबो गैला दासो जेबो साख्रि बाख्रिनि जेबो लेनदेन गैला नालाय आंना बेनो आरो अब्लाबो गेजेर नाजागोन आरो सोलोंनांगौआ जोबनो थाङा सनाफोर आं सानो बिदिनो जानांगौ जोंनि थांबायसै आरोना सनाफोर स' बेखिनियावनो दोननोसै दा भिडिअखौबो सनाफोर आङो थेंक इउ स' माच